Sekango hambai sari kaham joto tiprasa lukurogno naitongni jotono tinigo जों मा आसक लाइबनि कारन हिंखे जों थांनाय साल किसिसा sekango sini division asok laika koksab laika kaisa press meet khlaigoni bagui हिंखे tinigo जों koijana leader asogoi tini press meet khlai press meet ni bisingtoi जों tinigo baskang December 4 tarikh no toigoi जों press meet खालायनायनि दिनै आसक लाइखा बासकां December 4 तारिखआव सारा त्रिपुरानि IPFT कायसा लुकुथुम पान्डा खालायजागनाय आ जागायाव जत त्रिपुरासा ताकुकताय बुकुक संनो जों गयगो ओ ग्यादारिंग बा ओ लुकुथुम पान्डाव फायनो बागै इंगे कके हायसि गोबांमा राजनीति नखारखा त्रिपुरावा तमाहनाय रिजनल पार्टी हायफोन जों नुगै दङ हानि बांगै सोबा सामंका हामतां सोबा हायमियातां अबनो लुकुरनो जतनो न कयगो निराव बुसिनादे जों IPFT 2009 नि सिमि त्रिपुरानि बांगै सामंतांगै फायमनि ताबुक जरा जों तांगैनो तंख हानि बागै जत लुकुरनो सिनि त्रिपुरा सारनो कयगो baskang 4 तारिख December Jotono Phainani unthong hunai koigo abo sini thina ni lama omo kaisa no teisini mungsapana lama goroi omo kaisa si alada rajyo kaisa si sini thangnani lama asugna hambai busuk borok rok Mirza Kathalia division borok thangnai tabok to sing exact asuk thangna hi saimon ya haifano je sini idea sini one shop mango প্রায় 200 থেকে 250 জনা जों अबाहाय वानसक लाइटो हामबाय जों दिनै मिर्जा काथालिया राजापुर डिविजन IPFT नि पक्ष থেকে जों दिनै पहिलावानो चिनि डिविजन नि मिर्जा काथालिया नि प्रेसिडेंट चिनि काका सिदिकन्ठ तेबो फाइसो बजाक चिने काकराबार आरडी ब्लॉक ने BC चेयरमैन तेबो फाइसो बजाक चिने सेंट्रल ने बरम गनां सं यांबो चिने सेंट्रल बरम गनां जों तिने प्रेस मीडिया नि माध्यमे नरक प्रेस नि माध्यमे जों मिर्जा काथालिया नि अंगै जों थांनाय मिर्जा काथालिया डिविजन IPFT नि अंगै कक साबलायमानि बिसिंतै जों तिने हायनो हाय नरंनि गानाव प्रेस मीट नि माध्यम मा फायका बसकांनि December 4 तारिख सारा त्रिपुरानि गैदारिंग खुमलुंगो IPFT नि नाहार मुंगनतै सिनि IPFT नि ओ मिर्जा काथालिया नि डिविजन न जत कसाम तंगनाय कटाल तंगनाय जत त्रिपुरा सारावनो सिनि थिनांनि बागै बसकांनि 7 तारिख December जतो ओ डिविजन नि बरनो मानजागनि बागै सिनि मिर्जा काथालिया राजापुर नि डिविजन नि पक्ष हयते जों जतननो कबकमुं तै कयमुं तै विशेषके सिनि ओ मिर्जा काथालिया राजापुर बिसिंगो जों हायनो हाय सिनि बिगत सिनि ओ त्रिपुरासा 70-75 बছर वंचित तै बेसिसके ओ मिर्जा काथालिया राजापुर नि त्रिपुरा साराव डिप्राइड हानि बागै जों नांकुंमानि चिनि सेपारेट स्टेट ओ सेपारेट स्टेट नि बागैनो 2009 नि चिमि ताकसुक पर्यन्त चिनि त्रिपुरा सानिङै IPFT संग्राम खायतंगो आन्दोलन खायतंगो तै ओ चिनि मानथायनो सेपारेट स्टेट टिक्लायनि बागै चाइटगै तंगो हानि बागै जों कबगन मुसुगो जों ताबुकनि बर्तमानो गोबांमा पार्टी फायो गोबांमा रिजनल फायो हायपनो साबो गुबै साबो गाहाम आबो जत्तनो चिनि त्रिपुरासर सायमाय दङ जों कबगन मुचुगो जे ओ मिर्जा काथालिया राजापुर नि त्रिपुरा सारक सबसे डिप्राइड सिनि और कोनो तामनाय सुजुग सुबिदा मानानि अंथं जे कोनो अंगनखौ डिप्राइड तै बुइबाय जत्तो किछु दिक दिया हेरासमेन्ट अंथं आबनि बागै अरनि बरकनो त्रिपुरा लैंड नि बागै सेपारेट स्टेट नि बागै बेलायखे नांकुगो हनै और डिविजन नि पक्ष थेके जों कबंगमं
फाइनाय डिसेम्बर 7 तारिख जतनो बोरै चेला कुंथाय बारा जतनो सिक्ला जुबक छात्र बोरिचु बुरा जतनो मानजागनि बागै चिनि मिर्जा काथालिया IPFT नि डिभिजन नि पक्ष थेके नंगनो कबांमुं ताई कयमुं हामबाय।